खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहाया दासिमबो मोजां थासारिसिम फैफिनाखै। नाथाय बेनि गेजेरावनो उत्तर प्रदेशनि मथुरायाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां बांलादेशी सुबुंफोरखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांलादेशी सुबुंफोरखौ मोनसे उत्तर प्रदेशनि मथुरानि गंसे गुदाम न'आव पुलिसआ खौरां मोननानै संदाननायखौ जागायजेनदोंमोन, जेराव बे संदाननायनि गेजेरजों गासै सा 90 बांलादेशी सुबुंफोरखौ हमनो हायो। बे सा 90नि मादाव सा 35आ हौवाफोर आरो सा 27आ आइजोफोर आरो बेनिनो सा 29आ गथ'साफोरमोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि हालाबनि गल्हापारा मुंनि गामियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गामिजों बोहैलांनाय दंग'नि मोनसे दैयाव ना हमबाय थानाय समावनो दैजों बोहैबोबाय थानाय थरसे बमाखौ मिथिस्लाबैयाव गेलेनानै बोखांनानै लाबोदोंमोन नखरसेनिनो जावजा उन्दै गथ'फोरा। नाथाय लाबोबाय थानाय समावनो आखायाव लानाय बमाया हरखाबै बेफ्रुसारदों, जेराव बमा बेरनायनि जाहोनाव नखरसेनिनो 14 बोसोर बैसोनि इमा बरुवा जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन सासे 10 बोसोर बैसोनि महित बसुमतारीजों लोगोसे 35 बोसोर बैसोनि निजिरा रामसियारिया गोब्राबैनो जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दायो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। गुवाहाटी सानमारियाव फ्लाइअभार लुगासिनो थानाय जायगायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला साइबुल हक मुंनि सासे खामानि मावग्रा सुबुङा हरखाबै मोब्लिब थारजों बोगथाबजानानै गोब्राबैनो जोखोम जादों। बे जाथायाव गोब्राबै जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय गोब्राब हालोदाव गोख्रैनो गुवाहाटी मेडिकेल कलेजाव दैथायहरनो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों। बङाइगावनि विंस इउनिसेक्स स्पा एन्ड सेलुननिफ्राय गासै सा 8 सुबुंफोरखौ हमदों पुलिसआ। बेनि मादाव सा 5आ आइजोफोरमोन आरो सा 3आ हौवा सुबुंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे इउनिसेक्स सेलुनाव आयेन बेरेखा खामानि मावनायखौ पुलिसआ खौरां मोननायनि उनाव सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव बे संदाननाय हाबाफारिनि गेजेरजों बे इउनिसेक्स सेलुननिफ्राय देहा फालांगि खालामनायनि सन्देहआव गासै सा 5 आइजोफोरजों लोगोसे सा 3 हौवा सुबुंफोरखौ हमनो हादों। मिस्ट्रिनि खामानि मावनाय सुबुंखौ बिपिएफनि सोद्रोमाफोरा बुनो नागिरनायनि गोख्रों अजद दैखांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि आथियाबारियाव आदर्श खिखरसालिखौ लुबाय थानाय मिस्ट्रिखौ बिपिएफनि सोद्रोमाफोरा बुनो नागिरनायनि अजद दैखांदों रायजो-राजाफ्रा। रायजोफोरनि थाखाय लुफुंजानाय आदर्श खिखरसालिनि खामानि मावबाय थानाय मिस्ट्रिनाव बिपिएफनि सानै सोद्रोमाफ्रा गोबाव समनिफ्रायनो रां दाबि खालामबोबाय थादोंमोन, जेराव बे रां दाबि खालामनायखौ होआब्ला बुनो आरो जिउ फोजोबनायनि हुमखि होदों होननानै फोरमायथिदों। बेबादि हुमखि होनायनि दायाव दायो रां दाबि खालामग्रा बिपिएफनि सानै सोद्रोमा महन बर' आरो मुगेन बर'नि हेंथायै थानायाव एजार होबाय होननानै फोरमायथिदों। दैमायाव गबनानै जिउ खहा जादों सासे उन्दै बैसोनि गथ'साया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया आसाम-अरुनाचल प्रदेश सिमायाव थानाय सनितपुर जिल्लायाव जादों। बे दुखुनांथाव जाथाया दैयाव गबनानै जिउ खहा जानाय गथ'साया 2 बोसोरनिबो उन्दैसिनमोन आरो रायजो सिमानिफ्राय 12 माइल गोजाननि फालुकपुङाव सोमजिदों। बे दुखुनांथाव जाथाया गथ'साया दैमायाव लोगोफोरजों गेलेबाय थानाय समावनो दैमायाव गलांनानै जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय गथ'साखौ समिता खाख्लारि होननानै सिनायथि होदों। मैया फुंनि समाव जादों बे खास्रि-बिस्रि जाथाया। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ जमदुवार बियाबाव जायखिजाया बिजाथियानो जायाथों मानो देरहासार जाहोथारनांगौनि थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो मैयानि सानावबो माकटाइगाव भिसिडिसिनि सिङाव थानाय माकटाइगाव गामियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि जानानै थाङो, जेराव बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ, कंग्रेस आरो जिएसपि दोलोनिफ्राय गासै सा 100निबो बांसिन गोबां सोद्रोमाफ्रा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ जमदुवार बियाबनिनो एमसिएलए रेवरावा नार्जिहारि, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, मेरि इउपिपिएल लोगोनि सिडब्लिउसि सोद्रोमा धजेन राभा, जमदुवार बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि निरद नार्जारि, लोगो टिसिएलसिसिनि मासिगिरि निदन बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय हालामनि कांकान नोगोर गामिनि खगेन्द्र बसुमतारीनि फिसाजो प्रियंका बसुमतारीया तेजपुर मिरु मुलुगसोलोंसालिनिफ्राय पिएइचडि डिग्रीखौ मोननो हाबाय। प्रफेसर नीलरतन रायनि दैदेननायाव इडुकेसन अफ बड' वुमेन इन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन अफ आसाम आयदायाव नायबिजिरसंनायनि थाखाय पिएइचडि एबा डक्टरेट डिग्रीखौ मोननो हाबाय प्रियंका बसुमतारीया। फैगौ 18 जुलाइनिफ्राय 23 आगस्ट 2025 क'क्राझार साइ स्टेडियामाव खुंफुंनो साखाफारा जादों दुरन काप। थामथि खेबनि थाखाय क'क्राझाराव साइ स्टेडियामाव खुंफुंनो लानाय दुरन काप फुटबल टुर्नामेन्टखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे रौनिया बिफाननि कर्नेल हरि थापा
रौनिया हान्जानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो BTR सोरखारनि थान्दैफोरजों मैया मोनसे मेल खुंनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।